खाम्फा बरगयारी आरो हितेश बसुमतारिया बीपीएफ हान्जाखौ नागारनानै इउपिपिएलआव हाबबाय। नाथाय बेनि उन सालबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि दिलीप सरगयारी आरो प्रबीण नायाकजों लोगोसे सा 51 इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बीपीएफआव हाबफैबाय। 24 नं मुसलपुर बियाबनिफ्राय सा 47 इउपिपिएलनि सोद्रोमाफोराबो बीपीएफआव मदद होफैदों। रेजिगनेशन होदों आरो ओंखारदों। सानफ्रोमबो कक्राझारनिफ्राय उदालगुरिसिम रेजिगनेशन होनायनि दोहौ। बीपीएफनिफ्राय हाबदों इउपिपिएलआव आरो इउपिपिएलनिफ्राय ओंखारबोदों बीपीएफआव हाबफैदों। बीटीसीनि सीएम प्रमद बर' आरो आसामनि केबिनेट मिनिस्टार उर्खाव गोरा ब्रह्मजों गसंनाय मानसिफोरखौ सिनायला। इउपिपिएल दोलोनिफ्राय रेजिगनेशन होनाय आरो ओंखारनाय नुथाय। दिलीप सरगयारी, कृष्णा गरखा अधिकारी सेंट्रल आईटी सेल मेंबर, इद्रिस आली, भेरगाव डिस्ट्रिक्ट यूथ सेक्रेटारी, राम खासोदा, भिसिडिसि मेंबर। मा बिक्रम दैमारिया बुंनाय बादि 200 साननि उनाव प्रमद बर'खौ बीटीसीनि सीएम महरै लोगो मोननाय नंमारला नामा? Only 200 days नि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ सीएम महरै जों लोगो मोननाय नंलिया। हितेश बसुमतारिया इउपिपिएल दोलोआव हाबबाय। लोगोनो सालबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि दिलीप सरगयारिया सा 51 इउपिपिएलनि सोद्रोमा लाना बीपीएफआव हाबफैबाय। नैबेनो फोरमाना। थारैनो हागोन ना इउपिपिएल दोलोआ बीटीसी बिसायख'थि जानायसिम लाखिबाय थानो? हागोन ना इउपिपिएल दोलोआ गावनि सोद्रोमाखौ लाखिनो? गिदिर सोंलु।